खुलुमबाय साफ्रोमबो बिटिआरनि पोस्टनि नायगिरि नोंथांमोननि सिगाङाव आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनानै लागोरदों। दिनै गोबावथार आङो भिडिअ होनो हायाखै, सानथाम जाबाय खोमा। मथामथि आं बिराद बेस्थआव दङ दासान्दि, नोंथांमोना आङो खिथानो हाया जादों। मानोना आङो इसोर गबारनाय लोगो लोगो दस्रा गसाइगाव थाङो, बेफोरबायदि बिराद बेस्थ आरो ओमफ्राय आं दिनैबो इभेन आं दा गुवाहाटियावसो दङ। दा आं गुवाहाटियाव थानानै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ बानायदों। बे जाहैबाय मा रिसेन्टलि जानाय घटना। बे जाहैबाय मा जायफोरनाखि दा नोंथांमोना थांनानै नायना मोनथिखादों जे आसामनि जोंनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया नोंथांमोननि गेजेराव मोनसे नटिस फोसावदों। बेनो जाहैबाय मा उन्दै बैसोआव हाबा जानाय, जायफोरनाखि उन्दै बैसोआव हाबा जायो बिथांमोना बेल मोननाय नङा। दाना सोरबायदिया बेल मोनगोन, दाना सोरबायदिया बेल मोननाय नङा, बेखौ नोंथांमोननि गेजेराव दिनै स्पष्ट भाबै आङो थख' थख' खिथानानै होगोन। आरो बे डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार बिनि जेनोखि बे आयेनखौ आं मा मोनदों गोसोआव, आं मा फिल खालामदों, बेखौ नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामनो होननानै फैगोन। आं गुसुङै बानायगोन आरो गुसुङैनो आङो ओंथि गोनां भिडिअ नोंथांमोननि गेजेराव बानायगोन। नायदो होनबा नोंथांमोना फैदो। मेनलि बाथ्राया जादों दा आसामावहाय थांनाय 3 अक्ट'निफ्राय जेनोखि जायफोरनाखि बैसो गोरलैयाव हाबा जादों बिसोरखौ हमदों। जेनोखि आसामनि चिफ मिनिस्टारा नि बिथोन बायदियैहाय प्रसासना बेखौ हमबाय। दा गोबां मानसिफ्रा हमबाय आरो दा मोनफ्रोमबो थानायाव दिनै हमनाय खोनानो मोन्दों। बिथांमोनखौ हमनानै जेलाव फाथायहरबाय माखासेफोरखौ। ओमफ्राय दा जायफोर हमनानै दं बिथांमोननि गेजेरावहाय मोननै बिथाङा डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया होनदों जे मा 14 बोसोर बैसोनिफ्राय गाहायाव 14 बोसोर बैसोनि गाहायाव जायफोरनाखि हाबा जादों बियो बेल मोननाय नङा, बेनि थाखाय नन बेलेबल जागोन आरो। ओमफ्राय जायफोरनाखि 14 बोसोरनि गोजौआव बा 15, 16, 17 बिदियाव हाबा खालामदों बिसोरो बेल मोनगोन, अब्लाबो बिथांमोननि थाखाय केसा सोलिगोन। दा बाथ्राया जाहैबाय मा मानो खालामदों आरो बेफोरबायदि केस खालामनायनि गेजेरजों बा बेफोरबायदि हमनानै मा दानि उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो हागोन नामा? नोंथांमोना मा सानो आरो मा मोनदाङो बेखौ एसे कमेन्ट हरोबा मोजां। खिन्थु आं फिल खालामदों आरोना नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनायदों। बे आयेनखौ लाबोनायाव आङो 80% आं सापर्ट दङ, आं 90% आं 100% सापर्ट नङा। मानो होननानै बुङोब्ला बे आयेनखौ लाबोनायनि खाथिरावहाय जों एसेब्लाबो नो डाउट बे आयेना बेसे गोबाव थायो बेखौ आं मिथिया, खिन्थु बे आयेननि गेजेरजोंहाय जायफोरनाखि उन्दै बैसोआव हाबा जानो नागिरनाय सानस्लाबा हुसिया गोबां मानसिफ्रा हाबा जाबाय। जों नुदों आरोना, आरो नोंथांमोननि गामिफ्रावबो दङ, जोंनि गामिफ्रावबो दं, बयनिबो गामियाव दङ। 18 बोसोर जास्लाबा हुसिया हाबा जायो, 14 बोसोर, 13 बोसोर, 15 बोसोर, 16 बोसोरावहाय। दा बेखौ जुदि आयेननि राहा लायाबा नोंनि बिमा बिफानि बुंनायखौबो मानिया, नङा होमबा? बिमा बिफा जुदि हेंथा होयोबा खारनानै मन्दिराव हाबा लागोन, बिथांमोना मन्दिराव थाखुमागोन, बहाबा थांगोन। दाना ओरैबायदि जाबाय जे मा बिथांमोना खारनानै जुदि हाबा होखोमायोब्लाबो बै जाय हाबा होदों बेसो हमजागोन मा, जायखौ जों बर'आव अजा होननानै बुङो, नङा होमबा? सोरबा बिदिनो गुरु होनना बुंगोन, नङा होमबा? सोरबा पन्डित होननानै बुंगोन। दा बिथांमोनानो हमजागोन। बिदिन्थि बायदियै जोंनि हालामावनो जोंनि कुसुगाव थाना बेन्दोंआवनो जाय अजाया एबा जायखौ जों रजा होननानै बुङो बिथाङा हाबा होदोंमोन, बेखौ दिनै हमनानै लायबाय। दा हमनानै लायनायनि गेजेरजोंहाय जुदि बिनि हाबा होनाय बैसोआ 16 बोसोर बा 15 बोसोरनि गोजौआवबा बेयो बेल मोनगोन, बेयो थाब गगोन आरोना। आरो जायफोरनाखि 14 बोसोरनिफ्राय ओरै गाहायाव हाबा खालामदों 12, 13, 14 बिदियाव, बिसोर जाहैबाय मा नन बेलेबल, थारमाने बिसोरो गनाय नङा आरो। बिसोरखौ कय बोसोर सरकारा जेलाव दोनगोन, बेखौ दोनथ'गोन आरो, बिसोरखौ सास्ति होगोन। दा बिनि गेजेराव आं बेखौनो फिल खालामदों, जोंनि बर'नि जेनोखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं मोनसे खावलायनो नागिरदों बे बिटिआर इनफो स्ट'रि चेनेलनि गेजेरजोंहाय। नोंथांमोना अननानै, मानोना गाव गावनि गोसोखौ एसेबाबो हमथा कन्ट्रलाव दोन। मानोना मानसि हिसाबै मानसिया सानसेबाबो जुलि जाखायो। मानसिया जाहैबाय मा जोनोम, जुलि आरो थैनाय, बे मोनथाम बेन्दोंजों मानसिखौ खाना हरखादों आरो बे बेन्दोंनिफ्राय जों रावबो बारग'नो हाखाया। ओंखायनो आं बे डक्टर हेमेन्त बिश्व शर्मानि बे आयेनाव आं 80% आं सापर्ट दं होननानै आं दहायनो बुंखाबाय। नोंथांमोना मानिनांगोन, आरो नङाबा बिमा बिफानिबो मान सनमान सेस जागोन। नोंखौ मोना बिफाखौ हमना लांगोन, बिफाखौ खस्थ' होगोन, बिफाखौ जेलाव सोगोन। दा बेबायदि खस्थ' भुगिनांगोन नोंनि बिमा बिफाया। दा बेनिखायनो आं नोंसोरखौ खावलायदों बे आयेननि थाखाय नोंथांमोना फरायगोर। बे बैसोआव नों 13, 14 बोसोराव नोंहा बिराद फरायनांगौ दं, बिराद सोलोंनांगौ दं। मानोना उन्दै बैसोआव हाबा जानोसै, मोजां बाथ्रा खोथा बाथ्रा रायलायनो रोंला, बिसि फिसायजों खोथा बाथ्रा गोरोबलायला,
बबे समाजनि मा नियमखौ मानिनांगौ बेखौ मानिनो रोंला धोरोमनि फारसे बिसास गैयै जालांबाय धोरोमनि फारसे जायफोर मानसिया माने धोरोमखौ नागारलांनो नागिरबाय गावनिखौल' साननाया बारा जाबाय दा बेफोरबायदियाव जोंनि समाजा गुबुंले जायो आरो लेथ्रा जायो दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंदों आंहा बे डक्टर हेमेन्टा बिश्व शर्मानि जेनाखि आयेन उन्दै बैसोआव हाबा जानायखौ हमनाय जेलाव सोनाय बावहाय 80% आं सापर्ट दङ नोंथांमोनाबो मानिनांगोन फरायगोन जायफोराखि फरायनायखौ नागारबाय बिथांमोना खामायनायाव गोसो होगोन गावनि लाइफखौ दानो थाखाय सेस्था खालामगोन बिनि उनाव नोंथांमोना मा खामानि मावबानो जाबाय दा ओंखायनो आं नोंथांमोनखौ अननानै नोंथांमोना माबायदि फिल खालामदों आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना कमेन्टआव कमेन्ट खालामनाय जाबाय स' आं दिनै बेखिनि भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनाय जाबाय स' एसेखिनियानो लोगोफोर थेंक इउ